हरबाय नै बिथाङा हे कि 16 Pro Max নহয় 17 हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ जोंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायगोन आंजों लोगोसे नै फिसाजोआ बा हारसिं गेलेगासिनो नै नैखा केलें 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 होनदासो ना हारसिं गेलेगासिनो ओमफ्राय नैयाव ओरै नैयो सेरग्रा आरो आथिं गाबाथाय टिं नं नं नें नें माबा माबि गोमो खोमा ओमफ्राय बेटारिखौनो बायनानै लाबोनो बावगारबाय थायो आरो दा दिनै लाबोथारगोन आं नोंथांमोन खोनासंगोन आं र' बेयाव मोनब्रै सुइच दं नैबेफोरो ओमफ्राय मा गोमोथाय मिथिथ'वाखै आरो ना उनाव आं खोन्थागोन दे नोंथांमोननो माबायदि गोमो माने नोंबो खोनायाखै ने सना बेयाव माबायदि गोमो नोंबो खोनायाखै ने बेखौ फ्लिपकार्टआव बायदोंमोन रायजोफोर नायनानै गेलेबाय थायो नै इस आरो बे गोमबावबाथ' मोजां मोनथारगोन बे फिसाजोआ हरै गाबख्रावगासिनो मा खालामदोंथाय बियो माबा मिस्ट्रिसो सोलोंबाय मानसियानो ओइ नै मा मिस्ट्रि सोलोंलायखो मा सोलोंबाय थायो बिफाया काट मिस्ट्रि नालाय फिसाजोआ ओरै गाबख्रावगासिनो माबा जेवारि दोनग्रा खालामलायनोसैनो आंखौ बुंबानो जायोना आं बानायना होगोन जाबाय थोबाय ओइ हांसो माखाबो ओजा फिसाजोआ गाबख्रावगासिनो हारसिं फै दसे लाफैथ'दो आरो दुगैखांनानै दासो स्रां मोनदो जि उन्दुनो ओंखारबाय थादोंमोन नङाबा नै नायदो मा खालामदोंमोन गोजौआव मा खालामगोन जेनेबा थुब दोननो गोजौआवसो एसे साइडआव बानायदोब्रा नैदि साइडआव दोन होमबानिया मोजांसिन जागोन ना नैयाव थाहैबाय आइ बिमा सरस्वतीया ओइयाव धुप थाव दोननो हासिगोन आरो र' आं दोननि र' नों जानाय नङा नोंजों दोनाया नै बिदि आरो रायजोफोर ओमफ्राय साइडआव थाव धुप सलाय बिदि दोननो हाबाय ओमफ्राय साइडआव नै बेबायदि थाबाय नैखौ बोखारनोसै आगोलाव बेखौथ' खालामनाय भिडिअ नुदोंमोन ना नोंथांमोना आगोलाव बेखौबो खालामदोंमोन आं बुरिजों आंजोंनो ओमफ्राय दा एसे आपग्रेड खालामबाय आरो नै बेयो मडेला एसे बेलेगमोन ओमफ्राय फ्लिपकार्टआव बिहरनायमोन थेवबो वालावसो दोथाबनाय सिस्टेम खालामबाय जों रायजोफोर आंना स्कुटिया मा जादों मिथिगोना नैयो माने सालायनाङा स्टार्ट होबा हारसिंनो खारो माने नैबेखौ सोलायनांगौ होन्दों आरो बेसेसो थांगोनबा 300 350 बिदि थांगोन खोमा दाख्लै सोंहैनायाव बिदि होन्दोंमोन आरो बेखौ सोलायबानो थिग जागोन ना माने सालायनाङा ब्रेक हमबाबो उदाया अबेबा हारसिं खारद्रायलायलाङो बेनिखायनो बेखौ एसे फाहामनानै लायनो सानदों आं दिनै नोंथांमोनखौ खोन्थानाय जाहैबाय आरो नै बे गराइ फिसानिखौ आं नोंथांमोननो खोन्थानि दै नै बेखौ सालायनाङा स्टार्ट होनि आं बेबायदि जाना दं नुखाबायना माबायदि हारसिं स्पिड खारो ब्रेक हमबाबो जाया अबेबा टार्निंफोर दंबाथाय साबिखौ अफ खालामलायनांगौ आरो टाटा सना आं बाजाराव थांना फैनो दे मेथाइ लायनो दे नों दे आं बिदिबा बाजारसिम थांसै मेकारनिसिम फाहामना लाबोनोसै गलायसिगोन महात्मा गान्धीया एसे गाबफाबाय थायो नै ससे थिखोनानै लांफानांसिगोन ओरैनो लामासिम गारियाथ' बारा मोजां नङा नालाय ओंखायनो सालायनायखौ खोन्थाथ'ला आङो सना नों थांफानो लुगैयो बाप्पावै गाबख्रावनाया गाखोनायखाय सिरि जालायबाय एसे देरबावबा बिफाखौ गारगोन बियो जेरावखि थाङा नै न'नि लामा नोंसिनिसिम फैफाबाय नै थांदो दे ओंखारदो टाटा ओइ नै साबो दखानाव थांनो ओंखारबाय दखान इसोरजोंनो ज' थांफानांसिगोन टाटा बाय होबाय आं थांसै बाजारसिम आं खोन्थानोसै एसे फाहामनायखौ नै सफैबाय गारि फाहामग्रायाव नै माने बेखौ रिपेयारिं खालामनो नाजागोननो आसोला खेबसे ओमफ्राय हायोबा जासिगोन जायाबाथ' आरो नों चेन्ज खालामथारनांसिगोन आरो नेथ'नांसिगोन दान्दिसे नै जोंना खालपानि बाजारा नै जाबाय माने बेखौ सोलायलायासै एसे रिपेयारिं खालामना हरबाय नै बिथाङा हे कि 16 Pro Max নহয় 17 बेखौ सोलायबाय आरो ना
सोलायाखै सरि माबादो रिफाइरिं खालामदो सलबना इटु Solvo. खैदिनमान যাব Jabo. Darma. যাব दे बैया हले बदला मारु ना होमबालाय थांसै जाथ'बाय 50 थाखायावनो सोलिनो हाथ'लायबाय आंहा दिनै रुबबाराव मा मा ओंख्रि संखो नोंथांमोनजों शेयार खालामनि आं बोरो बे मा खांख्राइजों खोरदै बेयो ओंखाम ओमफ्राय नै बियो दाउ लकेल एवनाय ओमफ्राय बोरो बै ओंख्रिखौ नायनि दालि नामा थारुनजों ना थारुनजों ना नै स्पेसियेल बे जाहैबाय मा होनोमोनलाय खोरदैजों खांख्राइ आरो मेलेम भरा ओमफ्राय नै फ्रिजआव दाउ लकेल दंबावो न'नि दहाय गोदानाय आं बेखौ आं फ्राम एवनोसै बेखौबो दाउआ मोनसे ग्रेभि थाबाय मोनसे फ्राय एवनोसै नै बेखौनो एवनोसै ओमफ्राय बेयाव सामब्राम हाखाबाय ओमफ्राय बेयावबो गुफुर देबाय थावाबो दुंबाय बेयाव होसननोसै आरो सामब्राम ओमफ्राय दाउ बेदरखौबो एवबाय दं गोथावनो फ्राय बेयाव माने दै होआ आरोना डाइरेक्ट बिदिनो फोमोनगोन अरजों खोबनानै फोरानगोन आरो दैसै जेबो होआ ग्रेभि खालामा ग्रेभिया दंखायो नालाय नैयाव दा बियो फुरा फ्राय नै आइया आरो माने फोथाराव खामलाफोरनो ओंखाम लांनो नागिरदों आरो गावसोरबो आइजों बाबाजों बेयावनो जाहैफागोन आरो बेखायनो बेयाव जगार खालामदों नै जगारा जाजोब्बाय लांनांसिगौल' थफ्ला बोनजोब्बाय आरो बै नै लांसिगोन आइजों बाबाजों फोथाराव ज' जाहैसिगोन बिसोरो ओमफ्राय नै बुरिया ओंखाम जाग्रोसिगोन खोन्थालाय मा मा ओंख्रि बे थास'जों नाखौ एसे बोखांना खोन्थाब्रा नाजों थास' ओमफ्राय खोरदैजों खांख्राइ ओमफ्राय दाउजों आलु ग्रेभि बियो ओमफ्राय नैबे दाउ अनलि दाउ लकेल फ्राय आरो बुरिया जाग्रोसिगोन ओमफ्राय आंहा दान्दिसे उनाव जागोन आरो माने फिसाजोआ उन्दुदों नालाय जों ज' जाबा बायसान्स सिरि मोनोब्ला सानैनि भितोराव माने ओंखाम जानायाथ' आदार जागोन ना सोरबा सासेनिया ओंखायनो बुरिया जाग्रोथोंसै ओमफ्राय आङो सिखारबाथाय आङो माबागोन आरो बामना लाथ'गोन दा सानैबो जाबा आद्रा जायोना जानायफोरा नङा होमबा नै फिसाजोआ उन्दुना दं उन्दुथ'थोंसै दान्दिसे ओमफ्राय बुरि जाखांबाथाय आं जालायनोसै दिनै जोंहा राजमेला नायनो थांदों नङाबा फोथाराव लावसार जानायखौ आं नोंथांमोननो खोन्थानो हागौमोन बिराद इन्टारेस्ट जागौमोन आरो दा सोर सोरा माइ गायदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मारा होबाय नामा हाखांबाय नामा जोंहा दाख्लैसो हाखांदों दिनै बजाखौ जमा खालामदों ओमफ्राय गाबोन मारा होगोन ना नारा होगोन ना गाबोन बुरि दिनैनो हाबा होगोन दिनैनो होना आदसा नै बुरिया जाबाय ओंखाम एसे लोंदों ओंख्रिखौ मोजां जामारदो रायजोफोर नै आंहाबो लागायनोसै ओंख्रिया गोलैलायलांबाय दाउ ग्रेभि खांख्राइजों खोरदै ओमफ्राय दाउ माबायाथ' नै प्लेटआव दं ड्राय फ्राय फुरा फ्राम ओमफ्राय थारुनजों ना ओंख्रि ना लकेल दे आं जाग्रोनोसै हा रायजोफोर दिनै जोंहा राजमेला नायनो थांदों माने बेबायदि आड्डा मारि हैया आरो दान्दिसे सानथिं बाथिं थांबाय एसे मोनाबिलि जाबा सफैफिननाय बिदि टाइप आरो गथ' गोरलै दं नालाय दे रायजोफोर थाथ'दो दे उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बाय बाय